भकतपारा आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भकतपारा स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव स्निथि मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि दिनै जोबथा फाइनाल गेम बे फाइनाल गेमाव आंखौ बिथांमोना बेखेवगिरि महरै लिंहरनानै बेखेवनो होनायनि थाखाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ साबायखरखौ जासिदों। थारैनो नैबे भकतपारा ओनसोला बिराद गेलेनायनि मोनसे जायगा। बेनिफ्राय गोबां प्लेयार नेशनेल लेभेल जोङो स्टेट लेभेलनि जिल्ला लेभेलनि गोबां प्लेयार जों मोनदों आरो नुदों। गोदोनिफ्रायनो जों नुबोबाय थानाय दिनैबो नायबा मिथिगोन जे हाजार हाजार मानसिफोरा दिनै बेहाय नायनो थाखाय फैदों। बेखौ जों बुजियो जे जोंनि ओनसोला जे थारैनो फुटबलनि थाखाय मोनसे बिराद गोनांथार जायगा। बे जायगाखौ जों हमनो हायो आरो दा बेखायनो जोंनि बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर'आ जे बिटिसिखौ नर्थ इस्टनि मोनसे फुटबलनि हाब बानायनो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलावबो मोनसे मोजां मिनि स्टेडियाम बानायनायनि थाखाय जों थांखि लादों। गतिके फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलाव मिनि स्टेडियाम बानायखांनायनि उनाव नैबे ओनसोलनि गामिनिफ्राय फैनानै मोजां प्लेयार जे सृष्टि जागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। बेजों लोगोसे नैबे ओनसोलाव माने मोनसे इनडोर स्टेडियामनिबो बिराद प्रयोजन जानानै दङ। बेखौबो जोङो थांखि लादों जे नैबे ओनसोलाव इनडोर स्टेडियाम आरो मिनि स्टेडियाम जुदि बानायनानै होनो हायोब्ला जोंनि गामियाव थानाय गोबां प्लेयारफोरा थारैनो जायगा मोनगोन आरो जायगा मोनोब्ला नैबे ओनसोलनि थाखायनो मोजां जागोन, जाथिनि थाखाय मोजां जागोन आरो बड'फा इउ एन ब्रह्मनि जिथु सिमां जे गेरेमसा माहारि दानाय बे गेरेमसा माहारि दानायनिनो बियो मोनसे माने बिथांखि। दा बेखौनो जों लुबैयो जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा बबेबा मोनसे स्पर्ट्स एसोसिएशनानो जा थुनलाइ आफादानो जा गासैबो नैबे फुटबलनि सायाव जे मोनसे हारिमु जांख्रिखांनाय बे जांख्रिखांनाय लाबोदों आरो जोंनि ओनसोलाव दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बे गोजोन थासारिखौ मोननानैनो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै दोलै नोगोरै गामिनि गथ' गथाय रायजो राजाफोरा माने बेखौ नायनो फैदों। बा बेजों जों बुजिबाय जे थारैनो जोंनि ओनसोलाव माने गेलेनायनि मोनसे वाताबरन, गेलेनायनि मोनसे जोंनि हारिमु दंमारो बेखौ जों नोजोर होनो हायो आरो दा बेखायनो जोंनि सरकाराबो बिनि थाखाय जेसेबां नांगौ एसेबां हेफाजाब आरो मदद होगोन बेयो जोंनि थाखाय गोनां मोनसे हाबाफारि। भकतपारायाव नुनो मोनदों गोबां माने गेलेगिरि एथलेटिक्स नेशनेल इन्टारनेशनेल गेलेगिरि बेयाव दङ जेरैहाय कुन्जुलता, नाथायबा बिथांनो सरकारा जेरैबायदि खाबु होनांगौमोन बेबायदि खाबु होनायखौ नुनो मोनाखै। सिगांनि सरकारफोरा मा होदों होआखै जों मिथिया। दा जोङो 3 बोसोर जायाखै, 2.5 बोसोर जाबाय। बे 2.5 बोसोराव जेसेबां हायो एसेबां जोङो इन्डिभिजुवेल जोंनि कुन्जुलता आब'खौ लाफानानै नैबे ओनसोलाव नट अनलि स्पर्ट्स मडेल जगतावबो नैबे ओनसोला माने बिराद नाम खामायनाय। दा बेखायनो फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो बेहाय बे जायगाया जौगाखांनाय। दा बेखायनो जों सरकाराव फैखांनायनि उनाव साफ्रोमबो इन्डिभिजुवेल व्यक्तिफोरनो सरकारनिफ्राय जेसेबां हायो एसेबां अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ होनो थाखाय जोङो जोथोन लादों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदि बिथिङाव जोङो जेब्लाबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ होबाय थागोन। थेंक इउ।